बे समाव नोंथांमोननि थाखाय गोनां रादाब नोंथांहाबो मोब्लिब बिला गोबां जायो नामा स्मार्ट मिटार बाहायनायनि उनाव नोंथांनि मोब्लिब बिला गोबां फैदों नामा जुदि बेबायदि जेंनाजों भुगिनांदोंब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे राहा फोसावदों सरकारा नंगौ जाय बिथांमोनहा मोब्लिब बाहायनायाव जेंना मोनदों बिथांमोननि थाखाय मोजां खाबु फोसावदों सरकारा बे खाबुनि गेजेरजों नोंथांनि मोब्लिब बाहायनायाव नुजाथिनाय जेंनाफोरा सुस्रांजागोन जुदि नोंथाङा मोब्लिब बाहायनायाव जेंना नुजाथिदों अब्ला PM सूर्य गोहो बिथांखिनि गेजेरजों बेसेन नाङै मोब्लिब गोहो बाहायनो हागोन मोब्लिब बिलनि रांखौ रैखा खालामनो थाखाय नोंथाङा बेसेन नाङै मोब्लिब गोहो बाहायनो हागोन बेसेन नाङै मोब्लिब गोहोखौ मोननो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन नैबे रादाबनि गेजेरजों आबुङै मिथिनानै लादो PM सूर्य गोहो बिथांखिनि गेजेरजों नोगोरारिफोरनो बेसेन नाङै मोब्लिब गोहोनि सिबिथाय होगोन सरकारा आसाम सरकार आरो भारत सरकारनिफ्राय PM सूर्य गोहो बिथांखिनि गेजेरजों नोगोरारिफोरा बेसेन नाङै मोब्लिब सिबिथायखौ मोननो हागोन खम बेसेनावनो सलार पेनेलखौ मोननो हागोन नोंथांमोनहा नंगौ 5,000 रां बेसेनावनो 1 किल'वाट सलार पेनेलखौ नोंथांनि न'आव लगायनो हागोन 2 किल'वाट सलार पेनेल लागायोब्ला 60,000 रां अनसुंथाइ होगोन भारत सरकारा बेजों लोगोसे आसाम सरकाराबो 30,000 रां अनसुंथाइ होगोन बेबायदिनो 3 किल'वाट सलार पेनेलनि थाखाय नोंथांनो मदि सरकारा हरगोन 78,000 रां आरो रायजो सरकारा 45,000 रां अनसुंथाइ होगोन मख'नो गोनांदि बे अनसुंथाइनि थाखाय आर'ज गाबगिरिया सासे भारतनि नोगोरारि जानांगोन सलार पेनेल फज'नो थाखाय आर'ज गाबगिरिनाव आरजाथाव उखुम गोनां गंसे न' थानांगोन आरो नखराव मोनसे नंगुबै मोब्लिब फोनांजाब थानांगोन बे अनसुंथाइनि थाखाय नोंथांमोना साखाथियाव थानाय लाइजामख'आव आर'ज गाबहैनो हागोन बेनि अनगायैबो pmsuryaghar.gov.in आव हाबफैनानैबो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन सलार पेनेलखौ लगायनाय लोगो लोगोनो नोंथाङा मोब्लिब जेंनानिफ्राय उदां जागोन बेनिखायनो जाय बिथांमोनहा खनले मोब्लिब बिला गोबां फैबाय थादों थाबैनो PM सूर्य गोहो बिथांखिनि थाखाय एप्लाइ खालामदो